Hello guys, norokno hanyo hai hambai. Je ang tirni hini je kok samani waro je comment khaine rokno ang sana musungo. Tai sini tirpra haste ningi onyo deso tongnai, baire tongnai, Hyderabad tongnai rokno ang sana musungo. Tangai hingga je chao tirbai si sai tongpho. Tir tongo si sing thangai tongo. Tirbai si ani no khongsolai tongo. Tir tongo si ang nok dalam tisaka ani ang kaijaka ani nok tin tala tangka nei je samnai rokno ang sana musungo. जों नखं खामानि बालकजाक दङ अनेक दङ 10 বছর 20 বছর 25 বছর পর্যন্ত দङ नखं खामानि तबसे आरो कलनाय दङ ताङै हिंगा जों नखंआव सोलायजागिया तमंआव सोलायजागिया परिबेस माने सोलायजागिया आमा हायता नखंआव आमा हायबा दङ कासावै माया दङ ताङै हिंगा जों हमदिनो से सालब्रुम से रां खरस खायदों आरो तिर होनै हिंगे आबोनो आं साना मुसुं अ 10-20 बोसोरावमै अन्नो खुंगाव कलक तंनाय रनो जे तिरबानो साइ दङ नि सानाय तिर थोंगै आं थाङै दङ नि सानाय रनो आं साना मुसुं नरो अककनो ताम साना मुसुं जों खरकनि से थाङै मानो किन्तु सिनि बरक हाजार कोटि दङ आरो नारक कलगै दंनाय दङ आरो नारक कलगै बासाय मेयांनाय दङ हायदा हिंगे आबरनो ताम सानाय जों आबोनो kaham no जों सोलोंना थाङाखै अबाहायनो होनजाबो खरकसो सावो बयनिबो जेसमा नों दंथों दाखौ नों सादाय करि होनबो सावो हाया जों सिनि दखानो जों बाहायके दिसा गलांनाय बाहायके कुसुबो तलांनाय जों आहायनो नुगै दंगै जों बाहायके होनाबा जों अबनो मा सालायनाय नों आंसे हाके दंनाय बुइतेबो दङ कलुजा 10-20 বছর 30 বছর পর্যন্ত অরণ কলগै दङ गे जुदिनो अ कक रक जे ताबुक जों सामानि जे अ कक खाय अ कक रक न जुदिनो मानै थाङा के बिनि नखंगो सावै फानो मानो आमसि जों जेफ्रो नखं कलगै दङ प्रो अ कक थाय रक न अ कक रक न खाना खाके बिनि बखाव थांजायबानो फायमानो जे जाहाथे जेवा हामिया थों दंमानि न खिबिबार मानो ए आबसे अ कक आं मासाव 20-30 বছর মই नखं खाय दंनाय रक कलगै दङ हिंगे आ कक रक न खाना खाके थांजाय फायनो नै सामासि जों कलगै पाइसुगै पन्दसे थाङो अ पाइति फानो अ कक रक न खानाय फानो बखाव मइतो माने थांजाय फायनो मास जों सालो खरस सालबमसे खालाय दङ हिंगे नखंबो फरो जों दिसा सोनाय नखंबो जों बाहायके बोसाबोते दङ रक न बाहायके जों गलाङै थांनाय बाहायके गायनाय गाहायके बरनाय ए आमसि जों खरसा बोरै बरनो नखंआव कानिया थाङाके दाबुनि दिनो 2-3 लाख नांगरां जत किसु माने साक्सेल फुट पूरा रहनानि के 4-5 लाख नांगौ इनके जों कायसे बोसा सिगला सगै पन्द बोसानो पन्द काइमाया दङ आहायनो दङै लाइफिलाय आमा हायबो दङ जों बोसानो काइमिया रां पैसा करिनि बागै जों ए आबरनो नखांके जों बोखायाव बले दंमाया बले इनके जुदि बोसासे सिगला सगै काइनानि खांके जे सिगला सयासिन सिगां जों महायके रां खाथि खांके जों बोसानो काइनानि बयनोबो साना नांगिया जों बन्दन बनाना नांगिया मासकी बनाना नांगिया जों अजे रां खाथि मानि आ रां बानो काइमानो आ रां बानो काइ रहायमानो हायदा यामसि जों अमा हायरो कक साहाके
kaham kok kubui kok nangmani kok sakangke sajagiyama abono norok ano sajak thung sajaya thung tomoke kubui kok nang sawi thanai जों बाहायके थांजानाय बाहायके कुसुबो कानाय आबोनो आं सावैनो थानाय आमासि गे फादार हास्ते बायरा दंनाय रंनो बा साना मुसुंगो जों गोरै इंगसे बायरा थंग हायादा यांगो कुनो इनकाम गोरै आजिमाया हाजिरा खायनापानो गोरै इंगसे जों फादार हास्तेव थांगो आंबो तंगै फायजागोन 12 घन्टा डिउटि खालायनो गेदि फुंनि 8टा थेके हरनि 8टा थेके खालायनो गेदि डिउटि हरंके हपं थांबोगान जागै मा दं मा थैया मा जायाखै सालो सातुं तुङैबो तुंयाखे डिउटि मा खायो 8टानि तिमि सारिंनि हरनि 8टा जरा मा खायो ओंके जों आसो खस्थ खालायो डिउटि खालायो 12 घन्टा खालायसै जों आजिउ सालो बोसों मानबा 12,000 15,000 मासो मान सालो बोसों 300-400 खालाय इनके जों 12-15,000 मान कांके साउन 5-6,000 खाति दि 800,000 7,000 आगि जों थांपुरो हंके केन्तु आमसुक आमा हायरो गोरै आबोनो आं सानमो सुंगो जों फातार हासेव तामनि बागै थांबा सिनि तिरफ्रा हावो सामु मानथ'गिया सामु खालायथ'गिया कम्पानि गोरै कम्पानि कुनु खानु गोरै आवन बागैसो जों आजिना हानि थामके जों आजि फायलायनो जे मामानि जों आजि फायनो जों आरो तंगै आमा हायरो थंगाखो जायाले जों मास फायकेनसे ओ बुकिं थंमानि नाम्बार कासे नाम्बार बुकिं थंमानि 2 मास 3 मास रिफिरिगै बुपुर जान फायलांनो जों बुपुर थैनो केबो सायमिया हायदा केबो सायमिया इयावबो हायनो बबो बुपुर जानि फायलांनो बुपुर जानि नांलांनो मास फायखनो रांखि बिमारो मास फायखनो रांखि बिमारो ओंके नगोबा बरांनो रहका ओ थंमानि जागा दारनाय ना नगो नगनि बरनो सादि हने जा रहनाय बरांनो रहनाय मामानि बोसो 15,000 नों साजों सामासा आरो 3-4 हाजार नि थंमानिचे सालो 100-150 गारो के बबनो रहनाय बबनो खाथिनाय बबनो सानाय जों जरा तंसिनि खासिया के बय संगै थांखा जों खालामनो हायदा जों 18 बছर नि थेके 30 बছर जरतै जों आजिवै करा खालायनो करा खालायमानो सिक्ला रखंके ताबुनि दिना 15 बছर 17 बছर कनो जों इनकाम खायमानो आगिवसे माया ताबु कुंगे मानो इनके गाजेक बरजा रक न आबोनो सानमो जों बिहि बोसा याखारै थांमानि बायरावो तामनि बागै थांबा आं तिरफ्रावो आनि देशवा आं तंगै सामु खायमिया आनि नुखुंनो सलिमेया हनैसे आं फादार हासाव बायराव थांनाले बायरा थाङै फनो आनि बिहि बोसनो साल गय जारै दं बोसाबोदिनो बर निस्थामके रहमानि बारा खाति नों फायनाफोर हंके साक बुक जाखेदा फायनाबा